हेलो लोगोफोर बे सम मोनसे गोदान माने इनफरमेशन नोंथांमोननि सिगाङाव होनो नागिरदों बेखौ थाम्बनेलाव नुनानै नोंथांमोना सोमोनांबाय जानो हागौ आरो बेखौ ओरैनो जानला मानला बुंदों जानो हागौ सानदों नाथाय नोंथांमोननि सिगाङाव आं रेफारेन्स लानानैसो खिन्थानो होदों मोनसे जारिमिन बियो बर'नि जोङो आबै आबौमोननाव सोंबाबो मोनथिगोन बे खोथाया बेसेबां सैथो दा बेखौ दा डिटेल्सै मोनथिजोबबासो जोङो बुजिना लानो हागोन बेनि सिगां नोंथांमोनहा सिगाङावनो कमेन्ट खालामनायनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय लास्टआव कमेन्ट होबानो जाबाय दानिया नायदो बर' समाजाव फिसाजोखौ बिफाजों आरो फिसाज्लाखौ बिमाजों हाबा होनाय नेम दंमोन होनदों नाथाय मा जाहोनाव माबे कन्डिशनाव आरो माबोरै बेनि बागैसो जों मिथिनो गोनां जागोन दाना नायदो नैबेयावहाय इन्टारेस्टिं जागोन बर' कसारिनि समाज आरो हारिमु बे बिजाबा भुपेन नार्जि बिथांनि बेनि सायाव आं मोनसे सिगाङाव टेक्स्ट लाबोखांबायमोन दा बेखौ जायफ्रा नायदों नुबाय दा बेयाव आरोबाव बिदिनोबाव मोनसे जोबोद बेसेन गोसा बिजाब नोंथांमोननो आं होनगासिनोखा बिथाङा लिरनानै गालाङामोनबा बेफोर खोथाफ्रा दिनै जोंनाव थानाय नंलामोन दाना जोङो दा आथिखालाव मडार्न जानानै बेफोरखौ बावलांबाय आरो दा नायदो जोङो मा बुस्थुमोन नैबे बिथांनि बे बिजाबनि 95 बिलाइनि 96 आरो 97 बे मोनथाम बिलाइयाव दङ बेनिनो नैबे नाय जोनोम जानाय बे जोनोम जानाय 95 बिलाइयाव जोनोम जानायनि सोमोन्दै जोनोम जानाय समाव जोङो गथ'फोरखौ माबोरै जोनोम जाहोयोमोन मा खालामोमोन बिनि बागैबो फोरमायनाय दङ मानो होनबा बै समाव दानि बादि हस्पिटाल गैयामोन डक्टर गैयामोन जोङो न'आवनो गोरों गोरों आइजोफोरखौ लानानै जोनोम जाहोयोमोन आरो बेनि उनाव ओइ गथ'खौ ओंखाम दौनायसिम मा खालामो बिनि बागैबो लिरनाय दङ बेखौ आंनो नांला एबा दा बे आयदायाव जों थांला बेखौ फरायबा गोलाव जागोन दानिया नैबेनिफ्राय नायसै लास्ट बेनिफ्राय बेनिफ्राय नायसै जों बाहाय मा होननो नागिरदों नायदो सोरहाबा गथ' जोनोम जासेयावबो थांनानै थाजायाब्ला होननाय जादों थायाब्ला होनदों माने गथ'आ बै समाव डक्टर गैयामोन नालाय पेडियाट्रिक डक्टर गैयामोन बा गथ'नि डाक्टर गैयामोन हस्पिटाल मोजां गैयामोन गामियाव जोङो माबा मोनसे जानानै थैयोबाबो जोङो खाफाल साननानै लानांगौ जायोमोन बेखायनो होनदों बेवहाय सोरहाबा गथ' जोनोम जासेयावबो थांनानै थायाब्ला उजिफ्रामबो थैनानै थाङोब्ला गावनि गथ'नि मुंखौ गाज्रि एबा खोनासंथावै मुं दोनोमोन बेखायनो बर'फोरनि नामफ्रा बोराइफोरनिया सोरनाबा गाज्रि नाम थायोमोन जेरै फिसौ हौवाब्ला सैमा खि अमा खि दाउखि बायदि होनदों खायफाया गथ'नि जिउ गोलाव हास्थायनानै गंगारनो ओंखाम होनानै बिनि जाखोन्दा ओंखामखौ फिसाज्लानो जाहोनानै जिउ गोलाव जानायनि हास्थायोमोन बै समाव गंगारफ्रा बेरायफैयोमन नालाय बेनि थाखाय बिसोरनो ओंखाम खालाय जाहोयोमोन होनदों आरो बिसोरनो ओंखाम खालाय जाखोन्दाखौ बे मोनसे बाथ्रा बेनिफ्राय नायदो नैबाहाय गाज्रि मुं दोननानै गंगार जाखोन्दा खालायखौ जाहोसेयावबो गथ'आ थांनानै थायाब्ला अब्ला उन जोनोमनि गथ'खौ हौवासाब्ला बिमाजों आरो हिनजावसाब्ला बिफाजों हाबा होनानै गथ'नि जिउ गोलाव हास्थायनाय जायोमोन होनदों बे मोनसे जोंनि फोथायनायमोन आथिखालाव जों बेफोरखौ खोमसि फोथायनाय बुंसिगोन बयबो गोबाङानो नाथाय बियो बै समाव जायोमोन होनदों ब्रह्म धोरोमारि बर' कसारिफोरा आहुथि होनानै आरो गुदि धोरोमारि माने बाथौखौ होनाय जादों बर'फोरा हाथासुनि होनानै हाबा होयोमोन होनबा नेमखान्थि बादियैनो जाथारोमोन हाबानि थाखाय रायजो राजानो ओंखाम जाहो लोंहो खालामोमोन रायजोफ्राबो बाव इनभल्भ जायोमोननो जानाय लोंनाय होयोमोन रायजो राजाया जाखां लोंखां जुलि गोदाननि जिउ गोलावनि थाखाय बोर होनानै गावबागाव न'आव थाङोमोन होनदों बे मोनसे बेनिफ्राय आरो मा जाबावगोन नाय खायसे बिमा बिफाया फिसानि जिउ गोलाव हास्थायनानै गथ'खौ खादायाव दोननानै गामिनि न'खर फाननो जासिबायोमोन बे मोनसे बेखौथ' जोंनो गोदो आबै आबौ होननानै खिथादोंमोन नोंथांमोनाबो खोनादों जानो हागौ न'खरनि मानसिया बायालासे गुबुन न'खराव फानहैनो थिनहरोनो बिदिनो न'खरफ्रामबो गिदिंनानै फाननो हायैनि उनाव गावनि न'आव लानानै फैफिननांगौ जायोमोन बेनि उनाव गावनि गथ'खौ फाननो नागिरनायनि आयेन बेरेखा दायनि थाखाय उद्रायनानै लावखारफोरनो जाग्रा मुवा दान हरनानै गथ' फाननो नागिरनाय हाबाखौ एसेयावनो फोजोबो फिसा थाजायैनि थाखाय बिमाजों हाबा होजानाय गथ' आरो बिमाया क'क्राझार जिल्लायाव दासिमबो थांनानै दङ होनदों बेबायदि खालामजाथारनाय मानसिया बै लिरगिरि बिथाङा लिरनाय समाव दङमोन होनदों आरो बेयो बै समनि बाथ्रा बे जोबोद गोलावनि बाथ्रा लिरगिरिया गोबाव समावनो लिरना गालांनाय नालाय दा खादायाव लानानै फानबाय जानाय गथ'आबो दासिमबो थांनानै दङ माने उइटनेस होदों आरो बिथाङा मा बेबायदि खालामनाय जे जाथारदोंमोन बेखौ बिथाङा गाव लिरलांनाय समाव रोखा खालामना होदों उइटनेस होदों आरो दा बेखौनो नोंथांमोनहा मा खोनानानै आसरित मोनबाय जानो हागौ एबा खोनानानै दिनै जे मोनसे गोदान बाथ्रा मिथिबाय जानो हागौ नोंथांमोनहा दा बिदिनो थैनायाव जोङो मा नेम फालियो
बिदिनो जोनोमाव मा मा फालियो बेफोर गासैबो समाजनि नेमखान्थिफोरखौ बिथाङा बे बिजाबाव लिरनानै गालांदों। ओंखायनो आङो सिगाङावबो बुंदों जायफोरा गैया फरायनो थाखाय बायनानै फराय, मिथिगोन, बुजिनो मोनगोन आरो सिगांनि बाथ्राफोरखौ जोङो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मिथिबा एसे मोजां मोनो गोसोआव। जायफ्रा हारिनि सेन्टिमेन्ट दङ नोंथांमोना गोसोआव गोजोननाय मोनगोन आरो। दा बेखायनो आंबो फरायनानै गोजोननाय मोन्दों, लोगोसे नोंथांमोननो शेयार खालामदों आरो बेबायदिनो। आरो बेखौ जोङो लाखिलांनोथ' बेथ' जाला आथिखालनि दिनावहाय, नाथाय जोङो हिस्ट्रि हिसाबै एबा जारिमिन हिसाबै जोङो गालांनांगोन आरो बिदि जायो बे बाथ्राखौ। आथिखालाव फालिनायथ' जाला, बेथ' जाखाला इम्पसिबोल। बेखायनो दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।